बहा थांनो नागिरदो दासो मानो ड्रेस गाननो गोनां जादों 4:30 बाजाव मोनायाव मा दोङो दिनै पिन नागिरनानै पिनानो पिन ओंखारबाय थादो दासो बाहा बरसार नोंथाङा मा माथो मोदोमबो ओंखाराखै उदैबो ओंखाराखै माथो मा जादों मोनजादोंना मोनजायाखै व्यायाम खालामनांगौ फुं-फुङाव उथिनानै एक्सारसाइज खालामनांगौ ठीक है अनुलोम विलोम उसके बाद ए छोरो सकल मा दोङो दिनै मानो गानदो दिनै दरबार दोङो सैनिक सम्मेलन दोङो उसके बाद आज मेडल मिलेगा मा मेडल मोनगोन किनि मेडल मोनगोन मा मेडल मोनगोन मानि मेडल मोनगोन मा खामनायनि मेडल मोनगोन जोङो हार्ड एरियायाव डिउटि खालामनायनि थाखाय हार्ड एरियायाव डिउटि खालामनायनि बुस्ट मडेल बुस्ट आप खालामनो थाखाय अति उत्कृष्ट सेवा पदक होयो सरकारा बाह वही मिलेगा आज ठीक ना लोगोफोर बोरायनि साकरिया मालाय 10 बोसोर जाबाय हाबागोन बिदि फिटनेस लाखिनो सोरबा उदैयाव खालामजोबाय बिनो ओंखारखा दाबो मेनटेन खालामनांगो सोगोगोदै बुंलासो दासो आं माबा जायो मा होनना बुङो सेरेब लोङो हराव जौ लोङो र' मा सेरेब लोङो चलो आरो मायावफोर मेडल लानोबा खिन्थाबावनोबा मेडलफोरा बिचारा नामफोरा लाजोन लायाखै बरियानि गेदे खालामनानै पिया लोङो बेखौ बरियानो आं सफायफिननांगोन थांसै आं बाय बाय dia malah namanya Boro ya लोगोफोर गोदान क्वार्टारखौ माने ओरैबायदि लाकि होननानै साननांगोन आरोना माने क्वार्टारबो मोनखाबाय ओमफ्राय आरो बोराया मेडेलबो मोनबाय दिनै ओमफ्राय मेडेलखौ मानि थाखाय मोनदों नोंथांमोननो बोरायाथ' खोन्थाखाबायानोखा ओमफ्राय आरो दायो मेडेल नै मालाय बोराया मेडेल गाननो थाखाय रेडि माने नै बेयाव स्टेजाव सासे डिसि दङ सासे कमान्डेन्ट दङ ओमफ्राय सासे आरो इन्सपेक्टर सासे दङ आरो थ' नै बे निला गाननायानो बेनो कमान्डेन्ट आरोना ओमफ्राय नै जोंहा बोरायनि टार्नफ्राय बायो हो बोराया बिराद नार्भास आरोना दिनै फार्स्ट टाइम बिदि मेडेल गानदो थ' बिराद नार्भास बायदि मोनदों आं नुनायावनो मानसिखौ ओमफ्राय कमान्डेन्टआ नेपालनि आरोना मा लोगोफोर नेपालि मानसि बिराद मोजां मानसि आरोना माने ओरैबायदि थान्दा मानसि माने बर'बो मोननाय नङा आरो बिदि कमान्डेन्ट आरो बिराद मोजां ओमफ्राय आरो बिसोरो आखाइ मोनसे थिखांनो हाया आरोना नै माबायदि बोलो होना थिखांदों नोंथांमोना नुदोंनोखा बिराद खस्थ' ओमफ्राय नै जोंहा बर'फोरा मेडेल गाननानै न'आव फैबा जोंहा बिमा फिसाजोला सानैबो न'आवनो गैया ओंखायनो बोराय आंनो भिडिअ खालामना दोनदो आरो मेडेलखौ नायनो दा खोन्थाफिनगोन नालाय ओमफ्राय नै जों सानैदो लेट जानानैसो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बिराद हामाबो नांबाय थादों आरोना बोराया मेडेल गाननानै फैबाय ओमफ्राय जोंहा बिमा फिसाला न'आवनो गैया माने जा गुदलुआ बिल्डिं सिङाव गेलेनो थाङो नालाय साइकेल सालायनो थाङो थ' बिखौबो नायबाय थानांगो बिराद गोसा साइकेल सालायो ओंखायनो बिखौ नायबाय थानांगो ओमफ्राय माने आङो बिथिं मेडेलथ' मोनदो बिनिबो खुसि थिगानो खिन्थु न'खौबो जे लोगोफोर पेकिं खालामनांगौमोन शिफ्टिंनि कारणे मानोबा समथ' गैखाया माने पेकिं खालामनायखौ सानगासिनो आरोना दा पेकिंआ माबायदि जागोन माखो दांग्रोगोन फार्स्टआवनो माखो सोग्रोगोन बेखौसो नायगासिनो ओमफ्राय लोगोफोर जिब्लाबो मेंबाबो बोरायाबो नै मेंनानै उन्दुना थाबाय मेंब्लाबो जिब्लाबो माने थांथारनासो गारसिगोन आरो न' गोदानाव माने थांथारगोनसो आरो जिब्लाबो माने पेकिं खालामनायखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोफोर बेनिफ्राय नै बर' सारा मेडेल मोननायनि मालाय आइसक्रिमबो लाबोना दोनफैदो ओमफ्राय आरो नै थान्दाबो लाबोना दोनफैदो आं लोंनो मोजां मोनो मेरिन्दाखौ ओंखायनो बेखौ लाबोदो ओमफ्राय नै भेनिलानिबो आइसक्रिम लाबोना दोनफैदो जानोसै आरो जानानै पेकिं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर न'मा न'आव थाव दोननो होननानै बथल मोननै ग्लासनि बिहरदोंमोन आं आरोना माबोरै फैदो नायनि र' खेबसे दानो खुलिखानानै पेकिं खालामनाय सिगाङावनो बेफोर दाब्बाफोरखौबो गार'खानांगोन दोनबाय थाया आरो ओमफ्राय नै पेकिंआथ' मोजाङानो फैदो बुस्थुआ ग्लासनि आरो माने थावफोरा ओरैनो माबा माबि एवबा एसे बेलेग बथलफोरबा माने बारा लखबनाय थाङो आरोना बारा लुनाय थाङो ओमफ्राय नैबे बथलाबा खुगाया फिसा नालाय ओंखायनो थावा एसेल' ओंखारो ओंखायनो खेबसे इउज खालामना नायनि माबायदि मोजाङानो नुदो नुनाया गुदुं दांनानै बथला माने सिंखौ जादोंलै सोबाय सोनानै माइना दोननाय ओरै हामनानै लखबबाय बरिया
180 टाका लादो बारा थांदों नामा नों खोलिगोन ना हा ये वाओ क्या सुंदर है यार काश ये खिलौना होता है लोगोफोर पेकिं नायले पेकिं खालामगासिनो नायले लोगोफोर बुस्थुफोरा बापरे बा इयो द्राम भर्ति बुस्थु दङ आरो इनो पुरा सायाव लासे भर्ति बुस्थु दङ पुरा फुल नै इफोरबो दंजोबबाय गथायनो टिभि सब इफोरबो द्रामफोरा भर्ति जाजोब्बाय गथाय बक्सफोरा चेयार दङ इनि मन्दिरखौ बिदि दुना दोनबाय आरो नै आंनिया थुङा अखारलांजोब्बाय नङा माने बेखानिफोरना दंजोबो बेखिनिया दंजोबो नैयावबो नै बिसना दङ बैदिखौ गथाय खालि खालामजोबनानै नैयावफोराव सोजोबखाबाय आरोना गासैबो सोजोब्बाय बेगाव पुरा सोजोब्बाय बै सिङाव बेग मोननै दङ निखिना जि गाजार इफोरबो बेनि गथाय खिथाब जोब्बाय इनियावबो जोब्बाय आधा आरो इनियावबो भर्ति बेग पुरा सोखाबाय आरोना भर्ति सोजोबखाबाय आरो एकदम गथाय बुस्थु दिहुनजोबना दोनदों बिथिंबो बेफोर फुलफोरखौ गासै सोजोबनांगोन गथाय ओमफ्राय नैफोरो बर्डफोराव बखनदोंजोबो बेफोर सब जाङा लगायजोबनाय आरो फुलफोराबो सोनो दोङो फुलफोराबो सोखादो ओइनो कुलारबो दंबावो आरो सब टिभिखौ सोबाय नै पुरा जन्था सुरिकाबो नैबेबो दङ आरो दा आरो नायले लोगोफोर आंनि ओंखामा दै बारा जानानै सेस भगबान गैथारलियालै सेस मा जागोन बिदिबो जायोबालाय मानो कुकाराव संनांगोलाय बिसना बेसियानो बेबो फुल बाकस भर्ति बेग आइ उनथिंनि बेगफोरखौ नुवाखैसो आरो उनथिंनि बेगफोरखौ नुवाखैसो आरो नै लैथिबो दंबोजोबोसो आरो बुस्थु थिखांनो फैग्राफोरा जानि बुस्थुफोर होननानै खर' गिदिंजोब्बाय बुस्थु लाया सानो लोगोफोर लाया सानब्लाबो लाफ्लांबाय थायो बिदिनो मोनसे लानानै न'आनो भर्ति जाजोबो आरोना माने बिराद बांद्राय जादों बुस्थुआ लांनाया बिराद खस्थ' जादों आरो थिखांग्राफोरा खस्थ' मोनसोदों बिराद गारियाव बुस्थुफोरखौ लड खालामहोलांबाय बिराद थाबनो खालामबाय लोगोफोर एकदम माने आं हारसिंनो आधा खालामखाना दोनदों आरो फिसा फिनलाफोरखौ बाखि बै एसि खुलिनाय टिभि खुलिनाय इनभार्टार खुलिनाय बेफोरखौ बोराया खालामजोबदो आरो बिसना खुलिनाय बेफोरखौ बाखिथ' न' गंसेनि बुस्थुफोरखौ आंनो पेकिं खालामजोब्बाय आरो बोराय ये दिखाई दे थ' लोगोफोर नै गारियाबो बुस्थु लानानै मोनफैबाय ओमफ्राय आरो जोंबो मोनफैबाय क्वार्टारा माने नै बिदि गोलाव आरोना बोरै गोलाव हल बायदि बिथिं खावसे बिथिं ओरै न' दोनजोबो आरो 7 फ्ल'रावसो नालाय जोंहा नै एलायजोबो खाथाव थांगोन सेमेन्ट मोनफैबाय प्लीज लाइन मत जाओ लाइट क्यों जाएगा जब मैं ना 4th फ्लोर में आई थी ना नै मानसिफोर फैजोब्बाय जोंहा क्वार्टारा माने ओरै गोलाव आरोना बिथिं खावसे मानसि दङ बिथिं खावसे मानसि दङ नै गेजेरावनो लिफ्ट बिथिं न'ब्रै दङ लिफ्टनि खावसेथिं बिथिं न'ब्रै दङ बिदि आरोना थ' लोगोफोर नै शिफ्ट जाबाय बुस्थुफोरा नै बेयाव आदा ओमफ्राय आरो नै बेयावबो किचेननि बुस्थु बेयाव सोजोब्बाय बेयाव पुरा भर्ति बुस्थु आरो
बेफोरावबो फुल पुरा भर्ति जो भर्ति ओंखायनो जोबो बेयाव गाद्दिखौ दोनबाय बिसनाखौ बेयाव उन्दुसिगोन एटाच बाथरुम थानायाव उन्दुगोन आरो एसिखौ नैयाव लगायगोन एसि दोनबाय फुलफोरखौबो दोनजोब्बाय आरो नै फुलानो मारैबा जाना फैजोब्बाय बेसोराफोरा गारियाव आयु खस्थ' मोनजोब्बाय आरो नै बेयावबो आधा बुस्थु बेयावबो जियानो गोजा बेयावबो जियानो गोजा दायो बुस्थुफोरखौ सोनहोलांनो आरो जन्थाफोरखौ सोलांनोसै लोगोफोर दिनै जेबो साफा खालामला माने बोलो गैखाला आरो एकदम बिराद मेंबाय फुंनिफ्राय बिदि पेकिं खालाम ओमफ्राय आरो हरबो जाबाय हरनि 8टा बाजिलाय लांबाय ओंखायनो ओंखाम संनो बोलोबो गैला ओमफ्राय आरो ओंख्रिबो जेबो गैया ओंखायनो दिनै रेस्टुरेन्टावनो जाना फैनोसै आरो जोंहा ओमफ्राय बुस्थुफोरखौबो जेबो सेट खालामला दिनै आलमारियावल' मोननैसो फिसा फिनला बुस्थु सोनानै बिसनाखौ आन्था फिटिं खालामनानै उन्दुना थानोसै आरो एकदम माने हाथारलिया आरो बिराद खस्थ' मोनबाय थ' रेस्टुरेन्टाव ओंखाम जाना फैनि आरो